होनबा मोनफैमारबाय बावखुंग्रियाव जोंबो मोनफैमारबाय दा रायलायनोसै र' जास्ट दासो नायनासो नुगोन ना औ दे बावखुंग्रियाव माबायदि देग्लायबा माबायदि साफा फैदों बेखौ दाहायसो नुगोन जास्ट एराय मेन लामायाव गारि केटारिं जागासिनो भलन्टियार नोंथांमोन गोख्रै गारिखौ खोला फारसे बानायहरगोन मेन फिल्डआव गारिखौ बारा सोनो नांला सुबुंनि थांलाय फैलाय उसुबिदा जायो मेन लामायाव गारिखौ लाखिनो नाङा गैयाबा नागिरलाय मावखौदि गासिबो फिसाबो ना माबो मा होनो रोजा रोजा साबायखर आरोबाव थामथि बान्थाखौ आवग्रिनो हादों प्रशान्त कसारी उदालगुरि जिल्लानि प्रशान्त कसारी बिथांखौबो जौस्रांसिम फैनानै गावनि बान्थाखौ लांफैनो थाखाय आं गुरै खावलायबाय जौस्रांसिम फैनानै गावनि बान्थाखौ लांफैनो थाखाय आं गुरै खावलायबाय बिथांनो बान्थाखौ होनो थाखाय आं गुरै खावलायनाय थाबाय मानगोनां गाहाय आलासि बिथां सन्जय नार्जारि सारनिसिम बान्था महरै दङ नोगोद 10,000 रां गांसे मान बिलाइ गांसे आर'नाइ आरो गंसे मेडेल बयबो गोबारै आखाइ खबनानै होनांगौ रायजोफोर बिथाङा आरोबाव थुलुंगा मोननायनि गाहाय आलासि बिथां मानगोनां मेनन ब्रह्म सारनिसिम बान्था महरै दङ नोगोद 15,000 रां मान बिलाइ जाहैबाय गिला बादायलायनाय हौवासाफोरनि गिला बादायलायनाय हाबाफारि गिला बादायलायनाय बान्था राननाय हाबाफारि आरो बे बान्थाखौ आवग्रिनो हादों क'क्राझार जिल्लानिफ्राय गसकाटा गामिनि क'क्राझार जिल्लानि रावबो गैया नामा माथो जेबो आखाइबो खबला माथो आखाइ खबनानै हो बिथांमोननि थाखाय आरो बिथांमोननि मुंखौ आङो मख'नानै होनो आखायाव लादों रुस्तम बसुमतारी बिमान गोनां दावबायसा बर' सारखौ गुरै खावलायबाय बेनो जोबथा बान्था राननाय हाबाफारि बेनिखायनो खेबसे गोबारै आखाइ खबनानै फोजोबस्रांनोसै रायजोफोर बान्था महरै दङ नोगोद 20,000 रां गांसे गांसे आर'नाइ गंसे गंसे मेडेल आरो मान बिलाइ Good.
ओंखारबा नोंसोरखौ लोगो मोननाय नङा नंदों नोंनि दखान नामा बेवहायनो बेवहायनो एलएमनिफ्राय लाबोदों ओंखारनायफ्रा इन्टारप्रिनार्स नालाय होमबाबो डिपार्टमेन्टखौ लाबोदों आरो मोजां फाननो हादों हादों गासिबो मा बायखो बायदों जाबाय लोंबाय एकदम नायलाबायबाय बैसागु फोरबोनि जे माबा माबि बेफोरखौ खालामजोब्बाय बावखुंग्रियाव ओमफ्राय ओरैनो लोगो मोननायाबो लोगो मोनाखिसै लोगो मोनफैदों मा जायखौ नांगौ सिरि थानांगौ जायो खिन्थु गोदान लोगो मोनहां लोगो मोनफैदों आरो जोबथारनायाव 2024 मायथाइनि बावखुंग्रि फेस्टिभेल बे फेस्टिभेला जोबोद आंनि थाखाय मा होनो बेखौ खाफाल गोनां बेखौ आं सानो जारिमिनारि जाना थासिगोन जेरै साबसिनखौ लोगो मोनो बे रोखोम आरो थैथारगोनलै नोङो माथो खालामबावनो बैसागुसो नालाय बैसागुसो नालाय गोदान बोसोरखौ दिनै बिदायबाय गाबोननिफ्राय बरायबाय दा बैसाग दानाथ' बिदिनो कालचार हिसाबै गायनाय फुनाय मावनाय दांनायजोंनो मुखुब जानांसिगौ जायो ना दा बेखायनो गोसोनि गोरबोनि एकदम माबाखौबो एकदम हगारसारनांगौ आरो मालाबा बिदिनो दुखु सुखु बिदि खोथा गैया बिदिनो जोङो अराय सम जों माबाजों थानांगोन आरो मा होनो बेखौ हासि खुसि रंजा खुसि Tuh.